अखा बोथोरनि गुदुं गुदुं एनथाब फिथा हा मा मा जाखो दा मा गस्ला मा बनायदों नो फिथाखौ बे जानो गारनानै बेनि थाखायबो मोजाङै मा जाखो दा बे फ्रक गस्ला जानाय गासे फ्रक गस्लाखौ जादों बे माबा गथ'साफोरनि बे मोनसे फिथा गोनां गस्लाया देखायदे बेबायदि जाबाय बेथ' जानाय फ्रक गस्लाखौ जादों बे आंनि अखा हाबाय थादों बाहेराव ओमफ्राय साहा गुदुं गुदुं लुना लानानै मारिगासिनो दं एनथाब फिथा गुदुं गुदुं सादों गुदुं गुदुं एनथाब फिथा